हेलो एवरीवन नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाहैबाय थ' लोगोफोर दिनै आङो फैलायबाय आरोना फिसानि हेपि बार्थडेनि फिसा मेम'रि दोननो होननानै नाथाय भिडिअ'आ दाख्लैनो खालामनायमोन आरोना आं दासिमबो आपल'ड होनाय जायाखै आं एसे लेट जाबाय लोगोफोर स' जास्ट रावखौबो लेंहराखै जास्ट नै ओरैनो गथ'आ बिराद बुंबाय थानायखाय एसे मेम'रि थाथोंसै होननानै दोनलायबाय आरोना लोगोजोंनो नै सासे गथ'खौ लाफानानै Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday to dear Diti Happy birthday to you एसानै बिदि नङा मा नोरै खेंख्रासो हानांगौ ओरैसो हानांगौ हास्लाबाय थारा राइट हेन्डजों दे राइट हेन्डजों बेजों जौदे दे अभी किसको खिलाएगा नंको दे इतना बड़ा ठीक है बाबा को दे जायो बाबा ना बिसिना जायो और नंको जाएगा चॉकलेट तेरे को दे न जाने दे आं दौनाय ब्रा आयु नोंखौबो जाबाय बिसोरनोलाय नोंखौबो आब'खौ मिन्नो दौदो आब'खौ मिन्नो आंनो खेबना दे खेबना आं एसे मोजां गानाखैना दे आं लानोसै जाबाय ने आमा बेजों खुलुमासैबो ना माउसि दे माबानि एसे दबावदोब्रा बिग जियानि खिमनांबाय आनलाय न आनलाय जियानबो दौदो नि बिलाय मायाव नै अरजाया फैया मा लेखासो दा बिलाय औ लेखा दे होनसै दे होदो दे मा बिलाय मायाव बन्द खालामनांगौ बेयावसो बन्द नै बेखौ बोखानांगौसो चॉकलेट जाबाय फोरलायखौ गब जाबाय सानैजों थोजासे जाथारसै आंबो जागोन दं सालाखौ ने जादो नोंदुवाखै आंखौ मामी स्कुल लांगोन बिरबाय नोंसिना बिरो बिरबाय ने एबार ना डान्स खालामनांसिगोन सानजों दे जानला मोनला बार्थडेलै ने नोंसिना ओरैनो नोंनो आंनि जिउ
손